हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां बाथ्राखौ लानानै बाहाय सावरायनो नागिरदों। दा बे बेलायाव गोबाङानो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ दा ससियेल मिडियानि गेजेरजों जे मोननै गिदिरथार राजखान्थियारि हान्जा मोनसेया जाहैबाय सेन्ट्रेलनि आरो मोनसेया जाहैबाय जोंनि बर'फोरनि ओनसोलारि रिजनालारि पार्टि जिहेथु जोंहा BPF दं। दा बेजों आसाम बिधान सभायाव थारमाने आसाम आयेन आफादाव एलायन्स जाबाय होननानै बे खोथाया गोबां भाइरेल जाबाय आरो बेखौ नोंथांमोनहा नुखाबायबो जानो हागौ। दा बे बाथ्राया बेसेबां माबादियाव गोग्लैगोन बेखौ लानानै गोबाङानो बुजियाखै आरो गोबाङानो बुजिदोंबो, गोबाङानो रंजानायबो मोन्दों आरो गोबाङानो मोजांबो मोन्दों, गोबाङानो गाज्रिबो मोन्दों। दा बेनि बेलायाव आङो दा दसे उनावहाय दान्दिसे उनावहाय बेफोर गासैखौबो खिन्थागोन। बेनि सिगां नोंथांमोनहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि CM बिथां दा बिथाङानो फोसावनानै होबाय जिहेतु दा बिथांनि क्लिप्स भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो आरो बेखौ बुजिनानै लाग्रोदो। प्रथम কথাটো হ'ল যে বড়োলেণ্ডছ পিপুলছ ফ্ৰণ্ট আপোনালোকে জানে যে বড়োলেণ্ডছ পিপুলছ ফ্ৰণ্টে যোৱা বিধানসভাৰ নিৰ্বাচনত কংগ্ৰেছ আৰু UDFৰ যিটো মিত্ৰজোঁট আছিল তাৰ এটা অংশীদাৰ হিচাপে নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হৈছিল। পৰৱৰ্তী পৰ্যায়ত তেখেতসকলে কংগ্ৰেছ আৰু UDFৰ পৰা নিজক আঁতৰাই আনে আৰু বিধানসভাত এক প্ৰকাৰ নিৰপেক্ষ ভূমিকা পালন কৰি আহিছিলে যোৱা দুটা বিধানসভাত। আমি ৰাজনৈতিক পৰিৱেশ আৰু পৰিস্থিতি বিচাৰ বিবেচনা কৰি আৰু বিধানসভাত যাতে চৰকাৰৰ যিটো বিভিন্ন আইন, বিভিন্ন নীতি আদি আমি সকলোৰে লগত সহযোগিতাৰে গৃহীত কৰিব পাৰোঁ আৰু শাসকীয় দল যাতে এটা বহল ঐক্যমতৰ ভিত্তিত চলিব পাৰে, তাৰ বাবে আমি BPFক আমাৰ ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যন আৰু আমাৰ এটা বিধানসভাৰ ভিতৰত মিত্ৰ দল হিচাপে আমি BPF বিধায়িনী দলক আমি লগত ল'বৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছোঁ। অৱশ্যে এই যিটো আমাৰ মিত্ৰতা স্থাপন হ'ল অৰ্থাৎ BPF বিধানসভাৰ ভিতৰত ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যনত চৰকাৰী পক্ষত বহিব আৰু চৰকাৰী পক্ষৰ মিত্ৰ দল হিচাপে থাকিব, এইটো আমাৰ BPF বিধায়িনী দলৰ লগতহে আমাৰ বুজাবুজি হৈছে বা সেই ধৰণে থাকিব। এই বুজাবুজিটো ৰাজনৈতিক পৰ্যায়ত হোৱা নাই বা ৰাজনৈতিক পৰ্যায়ত তেনেকুৱা মিত্ৰতাৰ কথা এতিয়ালৈকে আমি আলোচনা কৰা নাই। এই মিত্ৰতাটো বিধানসভাৰ ভিতৰত আমাৰ এই মিত্ৰতা থাকিব আৰু বিধায়কসকলে আমাৰ চৰকাৰী পক্ষৰ সকলো কাম কাজত আমি যেনেকৈ আন বিধায়কসকল থাকোঁ তেনেকৈ আমাৰ লগত থাকিব বা আমি একেলগে থাকিম। খালি এই মিত্ৰতাটো BJP আৰু BPFৰ ভিতৰত হোৱা নাই, এইটো আমাৰ বিধানমণ্ডল BJP যিটো আমাৰ লেজিসলেচাৰ পাৰ্টি আৰু BPF লেজিসলেচাৰ পাৰ্টিৰ মাজতে এই বুজাবুজি থাকিব। दा नोंथांमोनहा खोनानो मोनबाय जानो हागौ बिथां CMआ गावनो स्वयं बुंबाय आरो बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ। दानिया फैदो आसोल खोथायाव। दा जोङो बेहाय मा होनदों बिथाङा होनदों पार्टिजों पार्टि एलायन्स जायाखै, माने राजखान्थियारि हान्जा मोननैया इलेक्सननि सिगाङाव जेरैबायदि मोनसे हान्जाजों ज' जानानै एबा मोननै हान्जाजों गोरोबलायनानै खामानि मावो, दा बेबादि पार्टिजों पार्टि एलायन्स जायाखै। दा बेखौ बिथाङाबो क्लियार खालामबाय। नाथाय आसाम बिधान सभायाव बिथांमोनहा एलायन्स जाबाय, माने बिधान सभानि जिहेतु देरहानानै थानाय बिथांमोननि पार्टिनिफ्राय फैनाय MLAफोर आरो BJP बा AJP बा जोंनि जोंहा बर'फोरनि मोनसे दंबावो UPPL। दा बे मोनथाम राजखान्थियारि हान्जाजों जिहेतु ज' दङ, दा बेजोंनो आरोबाव बिसोरोबो माने थाफागोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों, नोंथांमोनाबो खोनाबाय जानो हागौ। थारमाने बेनो खोथाया एखे खोथा। बेयो माने सिगाङाव जानाय उनाव जानाय बे एखे खोथा। खारन मानो होनबा सिगाङाव जायोबा भटनि बेलायाव ज' जायोमोन, भट होनायाबो ज' जायोमोन, बेनि नङाबा बेनि हेफाजाब खालामलायनाय थायोमोन। दा देरहानानै थांखांबाय,
माने मोनसे प्लेटफर्माव सहैबाय बिधान सभायाव दा बेयाव बिधान सभानि देरहानायजों देरहानाय एलायन्स जाबाय माने गोरोबलायबाय आरो बे गोरोबलायनाया ओरैबायदि होनदों जे जयैनो खामानि मावगोन होनदों एखे खोथा गोरोबलायनानै लोगो जानाय दानिया दा बेयो इलेक्सननि सिगाङावबाबो बेनोखा जे आसाम एसेम्ब्लियाव जयैनो हेफाजाब खालामलायगोन आरो बेबो दाबाबो एखेयैनो जयैनो खामानियाव हेफाजाब खालामलायगोन दा बे मोनसे बाथ्राखौनो नुहुरदों खालि खोथायाल' गोदान दानिया बेयो आंनि साननाय आरो आंनि बुजिनाय नोंथांमोना गावबा गाव बुजिनानै ला दानिया माखासे बाथ्राया बाहाय दङ जोंना बेवहाय डिमेरिट आरो मेरिट दङ दा जोंनि बर' हालामाव जोंहा मोननै स्ट्रं माने रिजनेल पार्टि दंमोन UPPL आरो BPF दा बे मोननैजों जोंनि एरियानि बर'फोरनि थाखाय हमनानै ला बुंबाबो बेयो गोरोन्थिद्राय जानाय नङा मानो होनबा मोननैयावबो लिडारशिपआ बर' बेनिफ्राय बाखि जोङो BJPखौनो होन AJPखौनो होन बिसोरो आसाम आरो सेन्ट्रेलनि थाखाय दानिया जोङो बुंनो नागिरनाया बेसो बा आं बुंनो नुहुरनाया बेसो दा बे बेलायाव मोननैबो पार्टिनि बा मोनथामबो पार्टिनि BPFनिबो UPPLनिबो एबा माने BJPनिबो दा बेनि राजखान्थिनि बेलायाव थानाय मानसिफ्रा खायफाया बे बाथ्राखौ दिनैनि गोदान बाथ्राखौ मोजां मोनदों खायफाया गाज्रि मोनगोन बिथांमोननि बेलायावबो आरो मा होनो गोरोबलायाबाबो खायफाया मोजां खायफाया गाज्रि मोनगोन दा बे मोनसे बाथ्रा दा बेखौ मोजां मोननाय आरो गाज्रि मोननायनि गेजेराव थागोन नाथाय बाहाय एलायन्स जानायावबो एबा गोरोबलायनानै ज' खामानि मावनायावबो बेबो मोजां जानाय आरो गाज्रि मोननाय बे मोननैबो बाथ्रायाबो दङ दा बेनिनो बेलायाव मोननै बाथ्राखौबो आं बुंनो नागिरदों बेवहाय मा मा जानो हागौ एबा दाजाथों बेफोरबादि दा जोंनि डेम'क्रेसि एबा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोंनावहाय मा होनो जोंनि इन्डियानि डेम'क्रेसिया माने गोबां पलिटिकेल पार्टिफोरजों सरकार दानो हानाय एबा गोबां हाजार हाजार पलिटिकेल पार्टि दानो हानायनि मोनसे कनस्टिटिउसनाव दङ दा बेखायनो जोंनाव गोदान गोदान ओंखारलांबाय थायो थैलांबाय थायो आरो जाबाय थायोबो आरो सरकाराबो बे नङाबा बे नङाबा बे दानो हायो नाथाय आदार्स जेरै USA आव मोननै पलिटिकेल पार्टि मोननैजों मोनसेया देरहालाय मोनसेया जेनलाय मोनसेया जेब्लाबो एगेन्स्ट जानानै थानांगोन दा बेबायदि आरो जेरै चाइनानि बेलायावबा ससियेलिस्ट बा बाहाय माबि समाजबादि पार्टि माने मा मोनसेल' समाजनि सरकार सोलियो बिसोरनियाव पलिटिकेल पार्टि नङा समाजारि पार्टि समाजारि हानजा एबा ससियेल पार्टि दा बेफोरबादि सोलियो गुबुन गुबुनाव गुबुन गुबुन दा जोंनि इन्डिया हिसाबै जोंहा मा दङ डेम'क्रेसियाव जोंना गोबां पलिटिकेल पार्टिनि बेलायाव जायो आरो बेखौ मानो नायदों जोंनाव गोबां माने हारि माहारिफोरा गोबां दं आरो जोंनि भारतआव बेखायनो बेखौ आलदा आलदा लानाय जादों दा बे हिसाबै दा खोथाया बुंनो गोनाङा बेसो मोनसे जोंनि बायदि डेम'क्रेसि हादोराव एगेन्स्ट पार्टि जेसेबां दङ बेखौबो नांगौ आरो रुलिं पार्टि जेसेबां दङ बेखौबो नांगौ रुलिं पार्टि एबा सरकाराव थानाय सरकारनि पार्टिया जेसेबां स्ट्रं एबा रायजो राजानि थाखाय बेसेबां गोनां निफ्राय आरो एगेन्स्ट पार्टियाबो बेनिफ्राय साबसिन खारन बेखौ बयबो बुजिगौ नोंथांमोनाबो बयबो बुजिगौ जे जुदि मोनसे जायगायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा एबा माबा मोनसे घटना जादोंबा बेखौ नुग्राया जुदि खिन्थानानै होआबा मावग्राफ्राथ' घटना खालामग्राफ्राथ' मालाबाबो सिमान जाया आरो जायहा घटना खालामजाग्राया नाथाय बिनि सायावथ' मुक्ति मोननाय नङा आरो नुग्रायाबो जुदि खिन्थानानै होआबा खालामजाग्रायाथ' खालामजाखागोन घटना खालामजाग्राया खालामजागोन नुग्रायाबो खिथायाखिसै माने सिरि थाबाय सिरि थानांगौ जाबाय आरो खालामग्रायाथ' मालाबाबो सिमान जानाय नङा अब्ला दायनिगिरि जासो बोरै साजा मोननाय नङा अब्ला बै जाय मोनसे घटना खालामजाग्रा बेथ' मुक्ति मोननाय नङा बेहा बिजिरनाय मोननाय नङा दा बेबायदिनो डेम'क्रेसियावबो रुलिं आरो अप'जिसन पार्टि मोननैबो ज' जायोबा बियो माब्लाबा जानो हागौ बे बाथ्राखौ गोसोआव लानो गोनां एबा मिथिनो गोनां दा जोंनि सरकारा दाय मावोबा गासिबो सरकारानो 100% मोजां मावो बे नङा माबा मोनसे गाज्रि जाहैखाथारगोन माने सोरखौबा मोजां मावनो थांनायाव जेरै जिबौआरि एम्बुनि बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ थिग बिदिनो बे समावबो जोंनावबो बेबायदि जाहैनो हागौ जे गोरोन्थि मावोबा नैबे एगेन्स्ट पार्टिया जिहेतु आसि थुनानै बुंनो हायोमोन नाथाय एगेन्स्ट जुदि थायाबा बेयाव सोर बुंनो दा बे मोनसे गिदिर बाथ्रा दानिया बाथ्राथाय बेयो जाबाय जोंहा गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जाफोरा एलायन्स जानायाव जोंहा गोनांथि गैयामोन नाथाय जोंनि मोननै बर' हालामनि बा बर'फोरनि मेजर पार्टि एलायन्स जादों जिहेतु बेयो मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि बर'फोरनि बा बर' हालामनि बा BTCनि खोथाखौनो लादो दा बेयाव गोबां माखासे मा होनो मेरिट आरो डेमेरिटआ जालांगासिनो दं सरकार खुंनायनि बेलायाव दा बेयाव मोजांखौ रावबो जेबो बुङा नाथाय माखासे बर'नि सायाव एफेक्ट जागोन बादि बाथ्राफोरखौ जोंनि हालामाव BPF एबा अपोजिसन पार्टि हिसाबै बिथांमोना बुंबाय थादोंमोन दानिया जुदि खर'आव बेबायदि गोरोबलायोब्ला
खर'मानि मा बिजौमानि मा गोरोबनाय एखेयानोखा। अब्ला जुदि बाहाय जोंनि ओनसोलाव जुदि माखासे गोरोन्थियै सरकारा जुदि माबा मोनसे बर'नि सायाव एफेक्ट जाथावथाव खामानि मावोब्ला बेनि बागै बबे पार्टिया खर' दैखांनानै बुंगोन अब्ला जोंनि मानसिया मा जागोन? दा बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। आसा खालामो बेबायदि दाजाथों, बुंलायनो हाथों आरो गोरोबलायनानैनो जोंनि सरकारा एबा सरकार खुंथायाव थानाया बेबायदि खामानि मावनायनि सिगांनो सावरायलायनायनि गेजेरजोंनो बेफोरखौ मावनो दाहोथों। दा बे मोनसे जोबोद माने मोजां बाथ्रा जागोन जुदि बिदि मावोबा। नाथाय जुदि ज' जाबाय लोगो जाबाय होननानै जुदि बुंग्रा गैयाबा बे बिराद गिदिर जोंना मिस्टेक जाहैसिगोन आरोखि। आरो बेखौ बबे खर'निफ्राय माब्रै सालायगासिनो दं एबा सोरनि माथा जानो हागौ, माब्रै सोलायगोन बेखौ रायजो राजाया नोंथांमोनाबो मिथिखाबाय। दा बेयो आंनि साननाय, नोंथांमोनहाबो साननो हागौ माबोरै जागोन माबोरै जाया। नाथाय जयैनो खौसेथियानो बयनिख्रुइबो देरसिन गोहो होननाय मोनसे बाथ्राबो दं। बेखायनो बे बाथ्रायाबो जुदि थिगैनो खारोबा मोजां। नाथाय आं होननाय बादि मोनसे घटनानि सायाव घटना खालामग्रा आरो नुग्रायाबो जुदि खिन्थाग्रा गैयाबा घटना खालामजाग्राया मुक्ति मोननाय नङा। बे बाथ्राखौ नोंथांमोनहाबो गोरलैयैनो बुजिनो हाबाय। दा बे फंसे बाथ्राया दाजाथों बेखौनो आङो मिजिंथिबाय। दाना लास्टआव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरनाया बेनो, जोङो सिगाङावबो बेनि सोमोन्दै भिडिअ खालामखांबाय आङो। इलेक्सननि समाव लिडारफोरा जेखि बिराद बायदिसिना बुंलायो, नाथाय लिडारजों लिडार मालाबाबो नोंथांमोना नुनाय नङा बुलायलायनाय बा नांलायलायनाय एबा मोगथाङाव फेस टु फेस नुनाय नङा। नाथाय बिथांमोननि सापर्टारफ्रा जेखि पार्टियानो जाया मानो गाहायाव रुट लेभेलाव थारमाने रोदासिम ग्रास रुट लेभेल ना मा होनो बेखौ राजखान्थिनि रावाव, दा बे बेलायाव गावजों गाव बुलायलायनाय थैलायनाया जायो। दा अब्ला इलेक्सन बायखांनायनि उनाव सरकार दानाय समाव नोंथांमोनहा नुबाय मा बबे एगेन्स्टनिमोन बबे मानिमोन लिडारजों लिडार ज' जायो। आरो दा इलेक्सननि बेसेबांबा गोबावनि उनावबो बिदि जाफैयो। अब्ला बै रुट लेभेलाव जों गावजों गाव मानो बेबायदि खालामनांगौ? दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगौ। मा लाब मोनगोन बा घटनाया जालाङोबा मा लाब जाखो, मा मोनखो जोङो दा हमनानै लादो नायदो। रिजाल्ट मोनखांनायनि उनावहायनो बेहा बिथिं थाङो बेहा बिथिं फैयो। दा बे बेलायाव गावजों गाव जोङो ओंखायनो मा होनो इलेक्सननि समाव बा राजखान्थिनि गेलेनायनि समाव गावजों गाव बिदा फंबाय नांलायनाय बुलायनाय बेबायदि खालामनो नाङा। बेखौ आरो नोंथांमोनहा दिनैहाय नुबाय आरो बुजिनो हाबाय जानो हागौ जुदि मिथियामोनब्ला। दा बे बाथ्राखौनो बुंबाय आङो। एसेनोसै, गोजोन्थों। आसा खालामो मोजाङै मोजां सोलिथों, खौसेनियाव बयनिख्रुइबो देरसिन गोहो बाथ्राखौ लानानै सोरखिलांनो हाथों। एसेनोसै, गोजोन्थों।